दा बिदिसो जौगाखांगोन खिन्थु दिनै जेबो गैया खारना जाबाय मा दिनैनि प्रमद बर'नि सरकारा गाव हारसिङै सालायनो हानाय जखानि बिथांमोनहा एमसिएलए गैयैयाव बिजेपिनि समर्थन लानानै सरकार बानायनो गोनां जादों आरो दिनैनि दिनाव बिजेपिया जेखौ थिनो बेखौल' बिसोर मावनो हायो जेखौ बिजेपिया गावसोर मोजां मोना अर्थात हारसाफ्रा जेखौ मोजां मोना नैबेखौ प्रमद बर'आ नोंनि बर' जाथिया मोजां मोननाय रोखोम खामानि मावनो बियो माखासे हाबाफारि लाबाबो दिसपुरा बेखौ मावहोआ दिसपुरनि नोजोरा जाबाय बड'लेण्ड ओनसोलनि बर'फोरनि सिनस्रिखौ बुफायनानै दोननाय पंगु खालामनाय बर'फ्रा गोरा जायोबा आरोबाव आन्दलन खालामना रायजो बिगोन नैबेखौ गियो हारसाफ्रा बै दिसपुरखौ सासन खालामग्राफ्रा बेखायनो बर'फोरखौ नोरजिया खालामनानै दोननांगौ राजनैतिक भाबै दुरबल खालामनानै दोननांगौ गोहो गोरा खालामनाङा थाखा फैसा बिथिङाव बर'फोरखौ लोरबां थोरबां खालामनांगौ मिरौ जिरौ खालामनांगौ हारिनि खोथा समाजनि खोथा देशनि खोथा जाहाथे सिन्था खालामनो हाया सामफ्रामबो बोथिसे ओंखामनि थाखायल' सिन्था खालामनांबाय थानाय अबस्थायाव थायोबा नोंनि देशनि हारिनि समाजनि बाथ्रा नों सिन्था खालामनो सानगोन नामा सोरबा नै बेखौ जोंखौ बेबायदि अबस्थायाव दोननायासो बे जाबाय दिसपुरखौ सालायग्रा बै पार्टिफोरनि दा बेबायदि मानसिफोरजों दिनै प्रमद बर'आ सालायजानायनि थाखायनो बिथांमोनहा बे सरकारा जेबो मावनो हाया दा बेखायनो बयबो बुङोबा हाग्रामानि दिनाव बिराद मोजांमोन बिराद जौगाखांदोंमोन प्रमद बर'नि सरकारा जेबो जौगाखांहोनो हायाखिसै डेभेलप जायाखिसै गोग्लैसोनानै थाबाय आरो बेबायदिजों जेबो जाला प्रमद बर'नि सरकारखौ जोंनो नांला हाग्रामाखौनो लाबोफिनदोसै होननानै मानोथो दा रायलायो मानसिफ्रालाय आसल रायलायनाय खारनाथ' बेनो जेबो सुजुगानो मोनलाब्ला प्रमद बर'नि सरकाराव फैनायनि सिगां सरकाराव फैनायनि थाखाय मा होनामोन बे प्रमद बर'मोनहा बुंदोंमोन न'खर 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 साख्रि होगोन होनना बुंदोंमोन नङा होमबा मोनबायना रायजोफोर दा न'खर न'खर साख्रि मोनबायना न'खर न'खर साख्रि दिनै रावनोबो होनो हायाखै दा रायजोफ्रा बेखौनो बुंदों नोंनि गोदो इलेक्सननि सिगां सिगां रायजोफोरनि सिगाङाव जे बुंदोंमोन न'खर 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 साख्रि होगोन होनलाय दिनै मानो होनो हादिया रायजोफ्रा जबाब बिदों रायजोफ्रा जबाब बिदों सेंग्रा सिख्लाफ्रा जबाब बिदों जायफोर सेंग्रा सिख्ला लेखा गोरोंफ्रा इलेक्सनाव खारफादोंमोन साख्रि मोनबाय बायहैगोन खोमा देनांहाय सरकार बानायबा होननानै दा बे सेंग्रा सिख्लाफ्रानो दिनै इउपिपिएलखौ गारनानै अर्थात प्रमद बर'खौ गारनानै थगायसुलासो थगायबाय बिसोरजों थानानै खामानि मावजाला होननानै दा जोंजों गिदिंबोफिनगासिनो दं बिपिएफआव फैफिनगासिनो दं खारना बेफोर रावनोबो होआखै मोनसे समाव बुंबाय जोंनि आइजोफ्रा जाहैबाय बिराद सरल सहज सिदा सादा जेखौ बुङो बेखौ बिसास खालामो नंगौ सानो होननानै बुंबाय जोंनो भटखौ हो सरकाराव लाबो जों सरकाराव फैबा नोंसोरनो एकाउन्टआव सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 करिया जों थाखा होगोन बिदि होनदोंमोन मोनदों नामा सोरबा बबेबा ग्रुपआ 75,000 करिया बबेबा सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनफेरनाय रेकर्ड दं नामा गैया मोनदोंबा 10,000 मोनदों जानो हागौ मोनदोंबा 25,000 मालाबा मोनदों जानो हागौ खिन्थु 75,000 मोननायनि रेकर्ड गैया आरो बेबायदि 10,000 25,000 थाखाखौ सेल्फ हेल्प ग्रुपनो मोनफ्रामनोबो जोंनि सरकार थानाय समावहाय नांगोलनि सरकार थानाय समाव आङो आंनि समस्थियाव थानाय जेसेबां सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ बिथांमोननो गासिबो होजोबदों मोनै रावबो बाखि थायाखै थिग नैबे ओरैहाय सानजाहाबो बे समाव जोंहा आब' प्रमिला जेला दङमोन आब' प्रमिलायाबो मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनोनो बिदि 10,000 25,000खौ आसाम गभर्नमेन्टनि कनकलता महिला सबलीकरन आसनिनि नामाव जों होफैनो हादों दिनैबो बियो सोलिगासिनो दं आसाम गभर्नमेन्टनाव बिटिसिआ होनाय नङा बियो खिन्थु आसाम गभर्नमेन्टनि स्किमसो भारत गभर्नमेन्टनि स्किमसो इउपिपिएल सरकारा होनाय नङा बियो दा बेफोर गासैबो जोंनि बिब' बिनानावफ्रा गोसोआव लानांगोन हिसाब खालामनांगोन मा मा होनो होननानै नोंथांमोननि भट लायामोन आरो होमारनो हागोन ना हादिया दिनैनि दिनाव जों नुबाय जेखौ होनो होनदोंमोन मोनसेबो होनो हायाखै महिलाफोरनोबो होनो हायाखै साख्रि होनो होनदोंमोन बेखौबो होनो हायाखै लामा जाम्फै दालांथ' गैखाया जेबो मावखायाखै स्कुल कलेजनि बिल्डिं न'
मोजां मोजां बेबायदि हस्पिटाल माबा डाक्टारखाना हस्पिटाल बहाबा स्कुल कलेज लुनाय बिदिबोथ' गैखाया माखौथ' मावखो बिदिबालाय सरकार जानानै माखौथ' मावखो सरकार जानानै जेबोथ' मावाखै आइ आफा रायजो राजाफोरनो सुजुग सुबिदा होनायाथ' बाद होबाव बेथ' रावबो मोनाखै गैया दिनै गासैबो जोंनि बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा मिरु जिरु अबस्थायाव दङ सुजुग सुबिदा जेबो गैया रानथाब फोनथाब जानांनाय अबस्थायाव दङ होमबा जों दिनै बेखौ जों हिसाब खालामनांगौ ना खालामनाङा सोरबा लिडारनि लेक्सार खोनासंनानैनो जोंनि गामिया गाव हारसिङै जौगाखांगोन बे नङा बे लिडारा जेरैबायदि लेक्सार होदों बिदि खामानि मावनो हानांगोन देखायनो हानांगोन आं ओरै मावगोन लानानै जानाय नङा खुगायाव जों गासैखौबो बुंनो हागोन खिन्थु मावनो हामारदोंना हामाराखै बेखौ नायनांगोन जोंनि जायगायाव इउनिभारसिटि गैया इउनिभारसिटि बानायगोन आङो इउनिभारसिटिखौ बानायमारदों जोंनि जायगायाव इन्जिनियार फरायनो इन्जिनियारिं कलेज गैया इन्जिनियारिं कलेज आंनो नांगौ बानायगोन आं जेरै बुंदों हौसुन्द्रपारा खाथियाव बानायदों जोंनि जायगायाव इन्जिनियार फरायनो सिआइटि गैया गुबुन जायगायाव दं सारा भारतनि गुबुन जायगाफ्राव जोंनि जायगायावबो बानायनांगौ बानायगोन आं बुंदों बानायदों दा फरायगासिनो दं नोंथांमोना देखायलायसाय प्रमद बर'नि आमोलाव मा बानायदों देखायलायसाय रावबोथ' देखाय हाया होमबा बिनि लेक्सारखौ गोदै गोथाव मोननानै बे लेक्सारजों जोङो जुदि खारफाबाय थायोबा जोङो मा लाब जागोन दे आइफोर आफाफोर सासे लिडारखौ अनसायनांगौ नंगौ मोजां मोननांगौ नंगौ ओरैनो सा सा बाथ्रा खोथाखौ खोनासंनानै गोदै गोथाव मोननानै जों मोजां मोनब्ला जानाय नङा खुगायाव जेरै बुंदों बाथ्रायाव जेरै बुंदों बे बुंनाय लेखा बे लिडारा मावनो हादोंना हायाखै रायजोफ्रा बिनि बुंनाय लेखा सुजुग सुबिदा मोननानै लाब जाखोना जादिया जोंनि ओनसोला बे बुंनाय बायदियैनो गाव जेरै बुंदों बिदि मावनानै डेभेलप खालामना होखोना होदिया नै बेखौसो जों गासैबो रिजायनानै कम्पेयार खालामनानै नायनांगोन तुलना खालामनानै नायनांगोन आरो बेफोर गासैखौबो नायनायनि गेजेराव दिनै दागा फारलाखौ सुलायनानै नायोबा हाग्रामा आरो प्रमदनि मावनाया सोरना साबसिन होननानै नों दागा फारलायाव जुदि अजन सुनानै नायोबा जेब्लाबो हाग्रामानि अजना दरदिंबाय थागोन गाहायाव थारमाने अजना बारा जाबाय थागोन प्रमद बर'निया जेबो मावनो हायाखै नालाय लाथिख' होननानै जों बुंनांगोन लाथिख' होननानै जों बुंनांगोन सरकाराव फैनायनि उनाव दुर्निथि खालामनाय फैसा जानाय थगायनायखौ बन्द' खालामगोन होननाय जादोंमोन बेखौनो बुंबाखै होमबा ओरैबायदि बुंदोंमोन बे हाग्रामा महिलारिनि चेयारमेनफ्रा गिलु फालु थाखा जायो बिसिडिसि चेयारमेन मेम्बारफ्रा थाखा जानायखौ होबथानांगौ ओंखायनो सरकारखौ सिफायनांगौ जोंनि गभर्नमेन्ट लाबोनांगौ बिथांमोनहा बुंदोंमोन बिटिसि अफिसाव गिलु फालु दुर्निथि जाबाय जाख्ल'नाय जासोगारबाय बेखायनो हाग्रामानि सरकारखौ सिफायनांगौ होनदोंमोन मोजां खोथा दे भाई दुर्निथिखौ होबथानो हायोबा दा नोंथांमोनहानो नायदो नोंथांमोननि गामियाव जुदि IAY नि न' लुगासिनो दंबा PMAY जेखौ बुङो दा मदिनि न' होननानै जे बुङो बे मदिनि न' लुनाय समावहाय चेयारमेनफ्रा दिनैहाय गंसे गंसे न'आव 10निफ्राय 15,000सिम 10निफ्राय सोरबा 8,000सिम बेबायदि थाखा नङाबानो न'खौ लुवा नंगौना नङा रायजोफोर बेखौथ' नोङो नंखाय होननानै जेबो लाब गैया मिडियायाव ओंखारगासिनो दं मबाइलाव ओंखारगासिनो दं चेयारमेन मेम्बारफ्रा दिनै बे गरिब गुन्द्रानि न' लुनायनिफ्राय 10,000 12,000 15,000सिम कालेक्सन खालामगासिनो दं नोंथांमोननि बे जायगायाव जादोंना जायाखै खिन्थु गुबुन गुबुन जायगायाव आं बेरायनानै मिथिनायाव आं बेखौनो मोनजोबो रायजोफ्रा बुङो आंनि सिगाङाव दादा मादा आरो मेला जों मबाइलावथ' नुबाय गावजों गाव बिराद चेयारमेना आंनिफ्राय इसेबां फैसा लादों जोंनिफ्राय इसेबां फैसा लादों होननानै रायजोफ्रा मेला बुङो नङा होमबा बुंना बुङा बुङो होमबा नोङो गोदो हाग्रामानि सरकारनि आमोलाव चेयारमेनफ्रा बिराद फैसा जायो बेखौ होबथानांगौ बेखायनो सरकारखौ सिफायनांगौ होननानै बुंनानैनो बिराद फैसा नाङै फैसा जानाय गैयै दुर्निथि गैयै गोग्गो सरकार गोथार सरकार बेबायदि बानायनो होननानै नोङो खोथा होनानै रायजोफोरनि सिगाङाव बुङैहाय रायजोफोरखौ गोदौग्लाब होनानै सरकाराव फैबाय दिनै खिन्थु गावनानै चेयारमेनफ्रा हुदलाबदोंना हुदलाबाखै आफाफोर रेशन कार्ड बानायनो दाख्लै मोनसे दायित्व होबाय बे रेशन कार्डआवबो 500,000 लालाजोबदों बिसोरो बहाबा 1,500 बहाबा 2,000 गाहाम लादों सासे मानसिनिफ्राय आंथ' सारियानाबो लायाखै आंबोथ' बानायना होदों सारियाना फैसा दंफ्रायबो लायाखै थाइसे फैसा दंफ्रायबो लायाखै खिन्थु बेबायदिया जादों रायजोफोर दुर्निथिखौ सोर खालामदिया बिदिबा
हाग्रामानि आमोलाव खालामनायखौल' नुबाय नोंथ' बेखौ होबथानो होननानै सरकाराव फैदोंमोन बाहाय खिन्थु नोंनि आमोलावबोथ' गिलु फालु कारापसन जाबाय दुर्निति जाबाय थाखा थगायनानै जानाया जाबाय गरिब गुन्द्रा न' मोनग्रा मानसिफोरनिफ्राय थाखा थगायबाय बै रेशन कार्ड गैयिफोरनो रेशन कार्ड बानायनानै होनो नागिरनायाव थाखा थगायनानै जाबाय बिख्ल'नानै जाबाय बे दाय गोनां नङा नामा बे जानाया जानाय नङा नामा बे घुस जानाय होना नामा बेखौ होमबा नोङो रायजोफोरखौ बेसेबां थगायखो नोंथ' होबथागोन होननानैथ' सरकार बानायदोंमोन खिन्थु नोंनो जाहोलायबाय दाना हनै चेयारमेन पार्टिनानै बे दाय दंना गैया बे दायनिगिरि नंगौना नङा जुदि दायनिगिरिब्ला माने एक्सन लायाखै आरो एक्सन लायाखै माने मा फैसाखौ होमबा नोंबो मोनगासिनो दं जानाय जाखोना जादिया लिडारफ्रा गोजौआव गावसोरबो मोनजागासिनो दङ नै बेवहाय चेयारमेन मेम्बारफ्रा फैसाखौ खाङै खावसे गावसोर लाबाय खावसेया लिडारनो हरबाय होननाय जादोंना जायाखै बिलाय आरो मोनजानायखायनो नोङो दिनै एक्सन लानो हाया रायजो राजाफ्रा दिनैहाय होनांगासिनो दं दा बाथ्राफोरखौ बेखौ नायनांगोन बे मिसलिया नंगौना नङा सिगाङाव मोनसे बुंबाय दा बुंनाय लेखा जेबो मावहायाखै खुगायाव मोनसे बुंबाय मावनायाव जायगायाव मोनसे जागासिनो दं दा दिनै नोंथांमोना मिथिगौ मबाइलाव सानफ्रामबो ओंखारबाय थायो बे माने बिटिसिनि इएमफ्रा बे दामफारफोरनिफ्राय फैसा खांलाबाय थानाय बै बाला रोगाग्रा बै अन्थाइ रोगाग्रा बे माबा माबि रोगाग्रा ट्राक ट्रेक्टरफोरनिफ्राय गिलु फालु फैसा खाङो ट्रेक्टरफोरखौ गामिनि जोंहा बे आइ आफा रायजो राजाफ्रा जेफोर दङ लांनोनो हाला बाहेरायावहाय दों होसोखायो बिसोरनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसि आरो बै पुलिसफोरखौ लागायना होदों ट्रेक्टरफोरखौ हमो फैसा लानानै पुलिसफोरजों बिटिसिनि लिडारफोरजों रानलायनानै जागासिनो दं दाथ' गामि गामि गिलु फालु ट्रेक्टर दंजोबो गंसे गामियावनो 10 गान गाहाम ट्रेक्टर दङ दा नोङो लामायाव ट्रेक्टरफ्रा सोरबा बाला बोनाय हा बोनाय माबा बायदिसिना दंफां लाइफां बोनायनि नामाव भारा गानो थाङोबा हमजागोनखि हमजागोन 500 थाखा देव ओमफ्राय सालायलां दा 500 हाजार खाङै गिलु फालु फैसा जागासिनो दं दा मानो जानबोनांगौ बियो दा मानो बिदि जानांगौ दा जिगाब लांनायनिफ्रायबो लायबा हा माथो नोंसोरनो मिथिखाबायबो दा आरो माथो दंबावो हा जों मा मावनानै जाबानांगौ गामिनि आइ आफा बै गरिब गुन्द्राफ्रा साख्रि बाख्रि मोनै मानसिफ्रा जोङो ट्रेक्टर बोनानै जानो होननानैनो सोरबाया लन लानानै बायबाय सोरबाया हा बन्दक दोनलायनानै बायबाय सोरबाया बिसि फिसानि सना रुफा बन्दक होनानै फाननानै बायबाय बे मानसिफ्रा दिनै बेखौबो मावनानै जानो मोनाबा गाव मावनानैसो जादों बाहाय सिखावथ' मावनो थाङाखै जोंनावबाथ' दाबि दमखि सिगि सग' खालामनानैथ' फैसाथ' बिनो थाङाखै ट्रेक्टर सालायथारनानै खस्थ' खालामनानैसो बे फैसा खामायनानै बिसि फिसा खांनो नागिरदों बिमा बिफा बिबै बिबौखौ फिसिनो नागिरदों बेजोंनो बिसिनि बेमार आजार बेजोंनो फिसानि फरायनाय बेजोंनो बिमा बिफानि माने मुलि बायनानै जानाय गाननाय जोमनाय नै बेफोरखौ बुथुमनो होननानै थाखासो खामायदों बे मानसिफ्राबो दिनैहाय जुदि ट्रेक्टर लानानै ओंखारनानैबो थाङोबा आरोबाव जुदि लामायाव 500,000 होनांगौब्ला माखौ खामायनानै माखौ न'आव लाबोनानै जाफैगोन माखौ नोङो आरोबाव माने बिसोरनो होगोन फालाय बिसोरनो होबा न'आव रानबाय होआबाबो नों लांनो हाया अबस्था नायनायसाय गरिबखौ बेसेबां सेबथेनानै जागासिनो दं बिसोरो बिराद दुखु गोनां बाथ्रा बेखायनो रायजो राजाफोर दा जेखि जाया दाथ' नोंथांमोननि बे एलेकाया सानजा क'क्राझार समस्तियावमोन नंगौ सिगाङावहाय दा खिन्थु जोंना एमएलए समस्तिया दाख्लै एमपि इलेक्सननि सिगां गोदान समस्ति बानायला जोबदों दा एमएलए गोदान समस्ति हिसाबै नैबे दा सानजा क'क्राझारजों गैला बेवहाय बिटिसिआथ' 8 नाम्बार दतमा समस्ति हिसाबै दंखाखायोखा दा बिथांनो एमसिएलए ओमफ्राय एमएलए दाना एमएलए समस्तियाबो दाना गोदोनि बायदि सानजा क'क्राझार समस्ति सोनाब क'क्राझार समस्ति होननाय गैला दा 2026 खालमासि थारमाने